हेलो यूट्यूब चेनेलाव आङो बरायलायबाय फिर आरो दिनैबो मा खालामनो नागिरदों थागान्दा होनो ना बेखौ सोर बबेथिं मा होनो बेखौ थागान्दा होनो थागान्दा हारसाफोरनियाव मा होनोथाय मासालु ना मा होनो मिथिला आङो हायाव थांग्रा बेदरा बे नाजों संसै आं बेखौ हाग्रोनानै लाग्रोनोसै दे बेखौ नाजों संगोन आरो गुसुथार नालाय जिनो दै जानखाबाय हाजों लिरनानै हांगार जाजानो गिनानै बिदि खालायो आरो उनावहाय बोथोरा बिराद गुसु खुवा दाबो खुवासा पुरा खुवा बिदिबा आं हानानै लाग्रोनि दे मोजांथार नै हाखावनानै लाबाय गुफुरफुरनो बे साइज मोनखागोनदां नाजों संगोन ओंखाम गोरलैयावसो जानांगौ ना बेखौ थागान्दाखौ गोदो उन्दैयावसो ओंखाम गोरलैयाव मोनजायोमोन बयनावबो थागान्दाजों नाजों ओंखाम गोरलैबाथाय दानिया नै बिगुर लिरखांबाय लेबनोसै हाखांबाय दानिया सुनानै लायनानै माबानोसै संनायखौ देखायनोसै संनायखौ दा माबानोसै गासिबोथ' हाजोबखाया नालाय ना ससे नै हाखांबाय जा मोजां माबायदि जागोनथाय दा संबा नै बेजोंनो संगोन नाया गिदिरमोन ना जानाय जायासै दाख्लै ओमफ्राय ब्रिकेटनि बेवाइमोननि हरबावनायसो मालाय एवदबनानै जोंहा जानाय जायासै दाख्लै माबाखाय मैयाहाय समबार बारायखाय जायाखिसै आं संलांग्रोन दे बसायबाय दै साराय बसायबाय आङो नै संनो थाखाय रेडि लाखाजोब्बाय सुखांबाय आरो नै बेनि परिमाना जाहैबाय नै सामब्राम गुफुर बानलु माबा दंखाजोबो गासिबो मस्ला नै जिरा पाउदार हालदै पासफुरन निमक संख्रि आरो मा सिथावबा दुन्दियाबो हनै लकेल दंथारो बिदि जों दुन्दिया आरो नैबे नै आं न'नि फ्रेस खानानै लाबोदों दा गोजौआव दङ आंहा एसे फान्थावबो एसे पियास बिलाइ दुन्दिया बानलुआबो नै थिगसे न'नि नङा बे बायनायसो खिन्थु लकेल आरो बेबो आंना दाबो बिफां जादों दासो बिबार बारदों नाखौ एसे एवथ्रमनानै लाग्रोबाय आरो एवखानायबाबो एवफिनबावबाय आरो अरा बेसे मोजां जादों ना जारे जागोन हास्लाबाहाय ना बुंबाथाय बिराद गुसु नालाय बोथोराबो सिखारनो आलसिया जादों दानिया बेखौ होसनसै मासालु थागान्दा एवग्रोना लागोन थाखाय मोजांनो नैबे देनायखौ होनसै दाना मस्लाया होबाय बेलाय देनायखौ मस्ला देनायखौ होजोब्बाय हालदै होथ'वाखै बेहायनो बेजोंनो मोजां एवथामग्रोबाय आङो दासो देनायखौ होदों मस्ला देनायखौ बानलु सामब्राम गुफुर
पासफुरन जों बारा मस्ला जाया आंनि मस्ला जानाया बेनो आरो जिरा आरो पासफुरनल' होखायो सामब्राम गुफुर थाबाय पियास थाबाय बेनो आरो बानलु जेबो दस्रा मस्ला होआ जों बेनो आरो गरम होबाय एबार थागान्दा गोबाव दाखालिनो लाबोनायमोन मिलाया मैगं थाफैबाय थाखायो नालाय संनोनो नाखौ जानो बिदि थाबाय थायो बेखौ लाबोबाय थायो बायनानै लाबोबाय थायो नालाय दिनै संथारसां होननानैहाय संबाय आं ना थानायखाय दै होनानै रुइबावलायबाय आं माने सट सट खालायबायना लोगोफोर नैबेलाय मोजां रुइबावगोनसै दं बेलाय गुरै जाबाय दा रुइदों मोजांनो मासालुआ बेखौ थुग्लिनानै दै होनोसै माबा ना होनोसै आरो दा रुइबायानो नै रुइबायानो थुग्लिनानैसै थुग्लिया बारा सिनायला थुग्लिग्रोनोसै ना होनोसै आरो नै गेब्लेजोब्बाय आरामनो दे दैया दै एसे होबावनोसै ना होनोसै दानिया ना हरनोसै नै ना हरबाय बेखौ हायखांनानै गोदौथोंसै ओंख्रिया गोदौबाय जि मोजां गोदौबाय थागान्दाजों नाजोंआ अराव संनाय ना अराव संनायजों हाखाया गोथावाबो बेबायदि टेस्टि जाखायो थागान्दा मोजां रुइदों आरामथार जाथाराखैमोन एबार फार्स्ट टाइम आरो थागान्दाखौ एबारनियाव आरो जि मोजां गोदौबाय बनजों संनायजों बहा हानो दिनाबो जि गुसु ओंखायनो अरजों संबाय थानाय जायो जोंहा गोदौथोंसै मोजांनो गोदौखांबा नैबे जे दुन्दिया सामब्राम बिलाइखौ दा होनोसै आरो एसे गोदौग्रोथोंसै मोजां मोजां गोदौखागासिनो दं माने दसे दसे आरो गासिबोथ' देखायजोबनो हाया नालाय ना दे बिराद मोजां नुखाबाय नैलाय लाथब लाथब सानद्रिया सामब्राम होनायखौ होआखिसैलाय डाइरेक्ट माबाबाय आरो खिन्थाबाय आरो आंनि हौवाया नै उल्थासो जाबायहाय खेबनाया बेहा नायबाय लास्टाव संख्रिखौ आं दुगैबायमोन नालाय बेहाय दुन्दिया सामब्राम होफिनबावबाय खेबनायफ्राबो उल्दां फाल्दां रोङाखै गोदान नालाय बा गोथाव नुबायना लोगोफोर नायदो गोदान माने मादै होबाय थानो ना संनाय खावनायखौ मालाबा देखायनांगोन खांबाय आरो नै खांनानै ओमफ्राय फारसेखि फान्थावबो एवदों बेहायनो फान्थावबो जि मोजां मोनखादों बेनो आरो ओंखाम जानोसै बानलु थिगसे सिफ्लेखाबाय दुन्दिया सावनानै बानलु संनानै फान्थाव बाथोन औ भाजा बाथोनलायनो फान्थाव भाजा ओंख्रिया बेनो थागान्दाजों नाजों ना खर'खौसो लाखाबाय गिदिरखौनो बिदिबा जानोसै दे मोजां मोनदोंबा आंनि इउटुब चेनेलाव लोगोफोर लाइक कमेन्ट खालायनानै होबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालायदो लोगोफोर अननानै गोदान नालाय आंनि चेनेला इउटुब चेनेला बेहायनो एसे एसे माथो होनो ना मालाबा जानाय मालाबा संनाय जानायसै दे गोथावथार बिराद गोथाव जाखादों आं बिदिबा जालांबायसै लोगोसे आंनि इउटुब भिडिअआ बेयावनो एसेयावनो फोजोबनाय बाय बाय